बायदिमोनब्ला थारमाने आङो थानायाव आं रिप्लाइ होनानै दोनखानांगौ आं बेखौ बुंनांगौ गैया जोंहाथ' जानांगौ नालाय जानांगौ थारैनो लटारिनि सिङाव मा दंमारोमोन नैबे ससे नैबेबो रेकर्ड फुल रेकर्ड फैनो थांगासिनो दङ नैबे खोनासंदो अब्ला लटारिया इलिगेल जामारदों सिंनि खोथाया बेफोरबायदि बेरफुदोंब्ला आरो जोंखौहाय सिगिनो नाजादों नोंसोरो दे माखासेयाथ' सिरि ओमफ्राय खारना मा पाब्लिकआबो दे गाव गावनि थैखौ दै खालामना एनडिबिखौ फोथायनानै लादों आरो बिनि सायाव जोंखौसो दम देखायबावो जुदि मोजां जानायमोनबा जोंजोंबो मोजां रायलायनायमोनबा जों दिनै भिडिअबो लाबोनाय नङामोन नैबे मानसिया सोर गोनां जायोब्ला थाबैनो कन्टेक्ट नाम्बारखौबो आं नोंथांमोननो राननानै होगोन मानो होनबा जि सोंनांगौ जोंनाव नङा बिथांमोनावनो सोंहर सोंनो थाखाय मैया जों जायगायाव थांबाय कमिटि मेम्बार्स रावबो गैया कमिटि मेम्बार्स रावबो गैयैखाय जोंबो सन्देह जाबाय खेलायाथ' बोरैमार आरो बिनि सिगां आंनियाव माने असिनिफ्राय उदालगुरि असिनिफ्राय मोनसे नटिस होनानै दंखायो आरोना इमिडियेट माने खेलाया क्ल'ज खालामनांगौ खिन्थु सारमोनहा गावस्रा हेन्डेल खालामजोबखादों आरोना बेखौ जास्ट फर्मेलि बेखौ नटिफिकेसनाव आंनो फैदों ओमफ्राय आंबो गोसो सिङाव रागा जोंबाय आरोना कमिटियाव जुदि बिसोरो कमिटिया हेन्डेल खालामदों ना सिरिका फाउन्डेसन हिसाबै खागज आंनि अके खिन्थु बेयो कमप्लेना आंनि सायाव फैनो नांलामोन आरोना दा फैयोब्लाबो कमप्लेन फैयोब्लाबो थ्रु दा सेक्रेटारि अब्लिक प्रेसिडेन्टसो फैनांसिगौ नङा होमबा आं पार्सनेलि डाक्टार अंगिरा ब्रह्म होननानै आंनियाव पार्सनेलि फैबाय थाबाय आं बेयाव जियानो खेलाया थांग्रोथोंसै मोजां होननानै आं सिरि थाबोबाय थाबाय आरोना दाबो सिरियाव दङ खिन्थु आङो मैयायो जुदि खेलाया जाया बायदिमोनब्ला थारमाने आङो थानायाव आं रिप्लाइ होनानै दोनसिगौमोन आरोना दा बे सिमखौबो आङो मैया साननाय हयै माबानानै नागिरहैबाय मानसिखौ नागिरहैनानै जेलाना जोङो सारखौ लोगो धीरेन सारखौ खेलाया जागोन होननायखाय जोङो मोजां रायलायनानै माबा फैबाय आरोना खिन्थु बाथ्राया मा जाहैबाय नंगौ बिसोरबो बहुद ट्राइ खालामदों खिन्थु जानुदों आरोना टेकनिकेलि माखासे उसुबिदा जादों माने बेवहाय कमिटि मेम्बारनि गासिनिबो डिसिजन गैजोबा बायदि मोनदों आरोना सानैसोआ गावसिनि अन डिसिजन लानायाव टेकनिकेलि बिसोर बहुद उसुबिदा जादों मेनाथ' हेमेन बेनो हेमेनाथ' दहाय जोंथ' ओरैसो सानदोंमोन पाब्लिकआ फोथायनानै बुहुद लादोंना ओमफ्रायहाय इभेन जोंबो बासिनायखौ आंबो पार्सनेलि नोंसिनि सेरिगा फाउन्डेसनाव 3 लाखनि बारासो हरदों आं लानानै बैसाराफोर खुंथोंलै फानजोबनो हायाखैदां होननानै ओमफ्राय बिनि गेजेराव जों सानदोंमोन जिखिनि बायसान्स खेलाया जामाराबा जोंथ' ससियेल मिडियायाव पेज देखाय फानबाय बेलेगा जोंनियाव थ्रुयैनो नुनानै बेलेगनावबाबो लाबाय दा खेलाया बायसान्स जायाबा बिसोर जोंनो जि बलेर' हरदों फाननो बेखौ फाननानैबाबो जों पाब्लिकनो रिफान्ड खालामनायनिमोन जोंना टारगेटआ थ' हेमेना दहाय आंनि लोगोखौ दम हरनाय बायदि खालामदों बियो चिरांनि एसपि नङाबा डिसिनो माने रिपर्ट होनानै गारिखौबो मानसिखौबो थिखांहोनो आं बावसो जोंदों आरो डाइरेक्ट भिडिअ बानायखाबाय आं दा बिसोरखौ मानिलाथ' दामजोबगोन बिसोरखौ आंथ' रेकर्डखौ बुहुद मोनजोब्बाय खेलायाबोथ' जेनुइन जायाखै खेला हिसाबैथ' एटलिस्ट मैया बिसोरो स्लिप स्लाप खालामनो बिदि नाङामोन डाइरेक्ट बिसोरो हाथाराबाबो बुक खेलाखौ डाइरेक्ट खालामदोंमोन बिनि उनाव कपनाव थांनांगौमोन दासिमबो गैया नै मेसेजआनो 2000 3000 जाबाय कलानो हें जालायनाय कल फैबाय जोंनावहाय फोथायनानै लादोंना मानसिफ्रा खारन मैया ओरै जादों जोंबो स्पटआव थांदों न' डाउट खेलाया जिखिनि जादों जेनुइनखौ नुदों नाथाय बुक खेलाया जायैखौ जोंबो मोजां मोनाखिसै आरोना खारन स्कुलनि खोथा दं जोंनाथ' आरो स्कुलनि खोथा दं आरो एनडिबिफोरखौ बदनाम खालामनाय जाबाय डाइरेक्टलि जोंथ' जिबनाव लटारि फानफेराखै डाइरेक्ट बाव स्कुलनि आरो एनडिबिनि खोथा लानायखौसो बैसोर फेमिलिनो फैसा डनेसन खालामगोन सेक्रिफाइस खालामनायफोरनो बेनि थाखायसो जोङो दे होमबालाय जोंबो इउटुबार हिसाबै इसिबां सापर्ट होनो हायो नैबेसो बिनि थाखायसो जों बेखौ आखायाव लादों दा बिदि खालामबाथ' अभियासलि जायबाबो रागा जोंगोन आरो ओमफ्राय मोनसे खोथाया एक्सुवेलि जेनेबा हेमेनखौ आं पार्सनेलि बारा लोगो मोनफेरखायाखैबो थारमाने बिनि अरिजिनेल नेमा हेमेन नङानो ललित ब्रह्म ना माबा मोनसे आच्छा अबेनि बे मानसिया गुफुर साइडनि होननानै एसे खोनादों दे आच्छा खिन्थु जेसेबांखिनि माबायाव होदों दे बिसोरा जाय प्रेसिडेन्ट होजादों बेबो माने बोलिखा बोख्रा होननाय बायदि जाना दं आरो दे आच्छा
दा जेनेबा हमला ओमफ्राय नैबे सिजौ फाउन्डेसननिफ्राय जि सानै दं सारमोन बिसोरफ्रा साख्रि गोनां दै साख्रि गोनांब्लाबो रिक्स लानानै ना बाथौ समाजनि नालाय रिक्स लानानै बेखिनि माबायावबो दाख्लै प्रेस मिटफ्रावबो ओंखारदों हा जिखुनु जेन रायजोफोर आं जेब्लानो आसामनि जोंनि क'क्राझार बा उदालगुरि बे जायगायाव सहैयोब्ला जायफ्रा लोगो हमनो ज' जानानैबाबो केसनि मानि खोथा रायलायदों आं लोगो हमहैगोन जायफ्रा ज' जानो होनदों रोजा रोजा मानसिफोरनि गेजेराव आंथ' नोंथांमोननो डाइरेक्ट कमिटिनि नाम्बारखौबो हरदों रिप्लाइ दा अट'मेटिक रिप्लाइ दा नोंथांमोना मोनगोन ना मोनाखै बिसोरखौ खौल' आंथ' बुंनो हाला गोबांथार सोंलु दैखांजोबबा जोंबो बुंनो हानाय नङा दा बेनि गेजेरावनो आरो पाब्लिकखौथ' जोंबो थगायनानै दोननो हाया दा नैबेनि रेकर्डआ फुल रेकर्डआ फैबावनो थांगासिनो बेथ' ससेल'सो फुल दंबावो आरो बेनिल' नङा आरो गुबुन गुबुननि दं ओरैनो ओरै गावसोरजों गावसोरनो ओरै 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 बिनि सायाव मा बुंगोन रायजोफ्रा नोंथांमोना एसे आरो जायफ्रा भिडिअखौ दादामसै होनो मा दादामसै भिडिअल' नङा भिडिअजोंल' थाया जों हमजाबाय थायाना पाब्लिक